आंनि हिसाबावथ' बे बर'आ दख'नाखौनो गाननांगौ आंहाबो फिसा हिन्जाव साथाम दङ आंहा दिनैसिम फिसा हिन्जावा फ्रकनि खोथाथ' आलादा लंपेन्टखौनो गानफेराखिसै लंपेन्टखौनो दिनैसो गानफेराखिसै आरो जथेस्थ' फरिबाय दायो बिसोरो साख्रिबो जाबाय बे हिसाबै आंनि फिसाया जुदि लांगा गाननानै जुदि जौगानो हाबायब्ला गुबुननि फिसाफोराबो बिदि लांगा गाननानै जेन सोलिनो हायो आं बेखौसो लुबैयो आं बे लंपेन्ट गाननायफोरखौ एसेबो गोसोआव माने गनायना लानो हाथारा लाजिथाव जायो आंनि बे उनजों खिबु खालामनानै बिसोरनियाव लांगा बायनो माबा बायदिसिना बायनो फैयो खिबुआवनो खावसे नुजाना होयो आं बिदिखौ आं रायनानैबो हरदों बिब्दि दाजानानै आं बुंहरदों अनेक गाज्रि गानदों फिसा साथाम साब्रै गोनां हिन्जावफोरानो एकदम बै निकेट बै सिथाबलायनाय लंपेन्टआ बेखौ गाननानै थांदों जों स्टेसनाव फैनो लाजियो जों बर' हिन्जावफोरखौ गुबुना मा गाना जों बेखौ मिथिया खिन्थु जों बर' हिन्जावफोरखौ आं बिदि नुदों आरो आं खोब लाजिना फैयो कारन प्रथम बर'नि रावनि थाखाय ओंखारजेननाया जोंनोमोन 1969 निफ्राय जों जात्रा खालामग्रोदों आरो जों बर'नि थाखाय नांग्रोनाया जों बरिगाव साथामल' बिजय प्रहलाद आं जोंनि लिडारा जा जम्मु सिं ब्रह्म आरो ओमफ्राय गजेन हाज'वारि भालुकमारिनिमोन जोंनि लिडारा बिसोर नन्देस्वर दैमारि दायो साংবাদিक बिथाङा लिरगिरि बिथाङा जोंनि लिडारमोन जोंनो प्रथम ओंखारजेननाय बेनि उनाव जियालाबो जोंनो जाग्रोदों नोमोन थाखाय होमब्ला दिनै आंनि सिगाङाव बेबायदि गानना फैनायखौ आं एसेबो साबजाखै फिसाफोर नोंथांमोननि फिसाया आंहाबो दङ साथाम जायो आरो जानाय लोंनाया बेसे गोबां जाबाय फरायनायाव राब गैलिया इन्ट्रेस्ट गैलिया बिमा बिफाखौ नाराज होयो मावा दाङा ओरै मोननो लुबैयो मात्र देखायनायनि मालायनि स'खौ लानानै गावखौ बर'खौ जौगादों होनना देखायदों खिन्थु बिसोर नासयना दोनदों आं बेखौ बिराद गाज्रि मोनदों आरो बेवहाय जोंथ' ने लांगाखौनो फाननो हाया लाजिनानै फानथावा नांस्लाया लांगानो नाङा बेखायनो जों लांगाबो फानाखै खमिदों लंपेन्टल' गानदों एखेबारे लंपेन्ट गाना बेबो लंपेन्ट नङा बे मा होनना बुंगोन बेखौ बे गिन्थिनिखौ बाया बेखौ आंथ' नामबो मोनहाया मोनहाबा बेबायदि सिथाबद्रायनाया बेखौ गानद्रायदों बेबायदि जानाङामोन बै सिगां पान्जाबनि सुरालखौ गानोमोन बेखौबा एसे मोजां नुयोमोनलाय खिन्थु दाथ' बिब्दि नङा मोदोमजों नांजाबनायनि बेबो आरो बडि कालार गानबावो बेदो लाजिथाव फिसाफोराथ' खोब लाजि नुदां बेबायदि बयबो मिथियो फिसा हिन्जाव साथाम आंहा खिन्थु दिनैसो आंनि फिसा हिन्जावा बेबायदि हाफपेन्टखौनो गानफेरासै लंपेन्टखौनो गानफेरासै गथ'सो दिनै बायदेव जाना थांबाय बिसोर मास्टरनि मावो दायो सासे बङाइगावआव सासे नैबे फैरंल' सासे न'आवनो थायो आरो बेबायदि ना माने ओरैनो बे सस्थाव मोनो आरो बे दानायफोरा खोब दामि जायो आरो ओमफ्राय जोंनिया बर'नि दानाया एसे रोजा जायो माबा गानथावा जायोनो ओमफ्राय बे गोबाखौ मेसिननिखौ गाननो मोजां मोनो लिमिना जायो बे कारनाव गोबा नांगौ आरो आसोला रोजाखौ गाना बर' हिन्जावफ्रा रोजाखौ गाना गोबासो नांगौ आरो बेखायनो गोबांख्रि गोबा बेबायदि गानद्रायनानै बांद्राय गोबाखौ गानलांदों बेवहाय आं बे मानि कारनाव बर'आ लांगाखौ गाना बे उद्देश्यआनो जाबाय कारन गावनि देहाखौ नुजोबाथ' गुबुना बे कारनाव माने देखायनो नांगौ आरो गावखौ बै मालायफोरबायदि फरेनार बायदि बे हिसाबाव लांगा गाननाया खम जालांबाय दा बेनि थाखाय बर'नि दल संगठनफोरा माबाफोर मावनो गोनां दङ नामा नोंथाङा सानो नामा बर'नि जा सेंग्राफोरा बेखौ एसे नोजोर होदो जे बेबायदि बर'नि गेजेराव जिथु हारियाव गोलैथारा बे ड्रेसा बे हारियाव गोलैयै ड्रेसखौ जोंनियाव नांखाया बेखौ होबथानो थाखाय नोंथांमोना फंबायमोना बेखौ जेने तेने बेबस्था लानांगौ होननानै आं दिनैनि जुगनि गथ' गथायखौ बिमा बिफाया दबथायनो हायाखै नामा बिदिब्ला गोदोनि बोराय बुरैयाथ' गावनि गथ'फोरखौ दबथायनो हायोमोन दानि बोराय बुरैखौथ' दाथ' बोराय बुरै गैलियानो जि माने गथ' गथाय दोङो गावनि फिसाफोरखौनो गावआनो गानदोंब्ला फिसाफोरखौ माबायदि दबथायबावगोन बेसो खोथाङा बिमानो जुदि गानदोंब्ला फिसा मानो गाना बेथ' दबथायनो हालाना बे खेथ्रआव बिसोरो दबथायनो हायोना कारना बेनो जे गावसोरनो गानो बेवहाय फिसाफोरखौ बिसोरो दबथायनो हाया मालाबाबो आरो बे बुंनो थाङोब्ला बे आरो गाज्रिसिन जाहैबावगोन बेवहाय बे गाज्रिसिन जानायनि सिगाङावनो नोंथां सेंग्रामोना जा बे आफादनि मानसिफ्रा खमसे खम बेखौ एखेबारे फुरा नोजोर होनांगौ होननानै आं एखेबारे माने बेखौ गोरायै बुंनाय थाबाय आरो दिनैनि गथ'फोरा बिमा बिफानि खोथाखौ मानिया बेबायदिनो जादों एकदम मानिथारा कारन अकल गाननायल' नङा फिसाफोर बे दानि गथ'फोरा हौवासानिफ्राय हिन्जावसासिम बिरि सोबनाय सिगारेट सोबनाय गान्जा सोबनाय देन्दा सोबनाया दाबो दङ
मबाइलाव जोंनियाव दाबो दोङो ओमफ्राय बाहेर खालामजादों हिन्जावसा उन्दैथार बिसोरनो डेननेस बिदों मा सोबदों बायदिसिना बेबायदि जानाय लोंनायजोंनो माने थाबायथ' बिसोरखौ दबथायनो हायैनि खारना बेनो आरो राष्ट्रआ बेफोर गासै समस्याफोरखौ फोजोबनांगौ जायोबा मा बेबस्था लानांगोन मा मावनांगोन बे जुदि मानियाब्ला बिसोरखौ हास्ति होनानैबाबो बिसोरखौ पानिशमेन्ट होनानैबाबो बिसोरखौ दबथायनांगौ खारन नायथावा जाबायबा जाहाथे जेन बे जाफुङा बेनि थाखाय पानिशमेन्ट होनानैबाबो बेखौ दबथायनांगौ आंनि हिसाबाव ना शिक्षा दिक्षाखौ मोजां मोनाखै शिक्षाया खम जानायनि थाखाय बिदि जादों नामा शिक्षा दिक्षाखौ खम जायाखैमोन खिन्थु गावसोरनो दिक्षाखौ लानो गोसो गैलिया खारन जानाय लोंनायाव बारा नोजोर होबाय खालि जानाय लोंनायल' जोंहानि उदालगुरि बेफोरावनो हर मानि 12टाहालागै हरथाय गामिनिफ्राय फैनानै बिथिं आड्डामारि फैयो बे केबल जानाय लोंनायाव थानायखाय बे फोरोंनायाव बिसोरा खम जादों आरो बे कारनाव बिसोरो गियानखौ मोनदों मोनाखै बिसोर मिथिसिगौ खिन्थु एक्सुवेलि बे सम्पुर्ण गियानखौ मोनाखै बिसोर फोरोंयैनि कारनाव दिनै जोंनि एखे समाजावनो हारसा बांगाल गुबुनारिफोरा दिनै थांदों बिथांमोना जेबो बेबायदि माने बिशृंखल जानायखौ बारा नुवा बिथांमोन जायैनि कारना मा बिसोरो बाध्यता जायो एक्सुवेलि बिमा बिफानि बाध्यता जायो बिसोरो बिमा बिफाया गोरलैनिफ्रायनो गथ'फोरखौ मोजां आदर्शखौ देखायो बिदि खालामब्ला गाज्रि जागोन बिदि खालामब्ला मोजां जागोन ओरैखौ खोन्थायो खिन्थु जोंनि बर' गेजेराव बेखौ खोन्थायोना खोन्थाया मिथिया आरो खोन्थानायमोनब्ला बिदि गाज्रि माने आचरनाव फैनाय नङामोन आरो कारन जों बर'ना बेखायनो गावनि हारिखौ लानांगौ जों दायो जोंनि बर' सिख्लाफोरा गुबुन हारिनि हिखौ लाग्रा जादों खिथिग्रा जादों खिन्थु जोंनि हारिखौ जोङो दायो बावगारलांनाय बायदि जादों बेखायनो जोङो जोंनि बे उदालगुरिनि माबाफोरा गेदेमाफोरा बेखौ माहाय बिसार खालामनांगौ जोंनि आइजो हिसाबै जोङो बे गावनि हारिखौ खिथिनानै जों मोजां मोनो आरो गावनो सोलोंनांगौ गावनो दानांगौ जाहा गोदो गोदायनिफ्राय जों बेखौनो दादों आरो बेखौनो जोङो गानबोदों फिसा साथाम साब्रै गोनांफोरा गाननानै थाबायनाया मोजां नङा आरो बे जों गानफेराखैना गानफेराखै जोङो जोंनि गथ'फ्राबो बेफोरखौ गानफेराबो बायनोबो होआ नुफेराखै लोगोसे जोंनि उदालगुरियाव बांद्राय जेनेबा बर' हिन्जावफोरानो जा सिख्लाफोरानो जा जोंनि बर' हारिनि दख'नाखौनो गानस्राला बुंनो थाङोब्ला कारना मानो मा होननानै भाबे कारनखौ ओरैनो बांद्राय जोंनि बर' मानसिफोरा बांद्राय फेशनेबलखौ लाक्जारिसखौ खिथियोसै गाव गावनि सेहेरा पातिफोरखौ जेनेबा माबायदि एट्राक्टिभ खालामनो हागोन जोंनि लांगायाथ' जेनेबा गाननाय लोगो लोगोनो माबाखौ एट्राक्टिभखौ देखायनो हायाना आकर्षनिक होननाय मोनसे बुस्थुखौ देखायनो हायाना ओरैनो बेबादि लांगानि बादै गुबुन ड्रेसखौ गानोबासो एट्राक्टिभा हायो अब्लानिया गावखौ समायना नुनायजों लोगोसे गावा मालायदों माबायदि एडजास्ट जानो हागोन बेबायसाखौ खिथियो आरो गुबुनजों एडजास्ट जानो थाखाय बे कारनावनो जोंनि लांगाया जेनेबा बुंनो थाङोब्ला बोसोरसे बा बोसोरनैनि उनाव टटेलि लांगा गानग्रायानो गैला होनबाबो बुंजासिगोन आरो बे मोजां जागोन ना गाज्रि जागोन जोंनि नुनायावथ' जेनेबा गाज्रि जों बर' हारिनि थाखायनो बेफारखौ खालामदोंमोन खिन्थु दायो बुंनो थाङोब्ला जों साननैसोनि उनाव लांगा दखानखौनो गारस्रानांसिगोन गुबुनखौ हमनांसिगोन आरो बेफार हिसाबै मानो होनबा लांगाखौनो गानलाबालाय थाङै थाङै बर' हारिखौ हमथानो हायि लामायाव फैबाय आरो दायो जितु आं नुनाय मथेहैब्ला बिटिएडि सरकारा जेनेबा जोंनि बर' हारिखौ हमथानो थाखाय गुबुन जेनेबा लामाजों गाज्रि लामाजों थांनायखौ हमथानो थाखाय जों हांख्रायो आरो जेनेबा बादुलि जाबायबा न'आवथ' दानाय नङा बेयो दानाय नङा बेयो मेचिननिसो बनफोर लाबो बेफोरखौ बे बेंगलफोरथिंनिफ्राय लाबो रेकस बेंगलथिंनिफ्राय ओंखायनो बन्द खालामबाय थादों मानियाखै बे जोंनि ट्रेडिसनेल नङा অনাগত দিনত আমি আহি থকা দিনবোৰত আমি জিলা এপছু আমাৰ চেণ্ট্ৰেল এপছু আৰু আঞ্চলিক এপছু গোটাই মিলি আমি যি ব্যৱস্থা কৰি থাকিম এইখন আমাৰ ট্ৰেডিশ্যনেল দখনা নহয় ইয়াৰ কাৰণে আমি এইটো চলাব নিদিম আৰু কোনো বড়ো ছোৱালীকেইটা বা বড়ো জাতিক এই দখনাটো আমি চলাব নিদিম